Oh, acha video lo atau ya asin na. Video ya ada. Deh. Jamai dah. Jamai raja. Nor itu beta kali bi ubo. Major beta. Itu be beta kali bi ubo. Itu be beta. Okol moi jamai. Jamai raja. Moi Urai na jabo. Yate bohibo MLA utibo. Itu last aro amag aro ini pa kori. Itu video. Dan tak kena. Itu kalau main bertiap nong. Bida ya dah buruk. Video pun bila ada. ते जमाई আপনার নাম তো কই দিবি মোর নাম অকরাম লাগো মোর দাদা দানিয়ালর জমাই হয় অরুণাচল প্রদেশ আদি মানুষ আচ্ছা আচ্ছা दे आयालाय फिसालाखौ बिराद गोबावनि उनाव नुदों दिनै माबायदि मोनखो बुंद' गोजोननाय मोनदों दा Goodness, mana खुसि मोनदों. Eh. Goodbye, गासैबो फिसाफोर नुबाय. नुबाय. फिसाफोरना जादे. बिराद गोबावसिमोन फैयैया गुमै दानेला माने 40 बोसोरसो जाबायमोन न'आव फैयैया नैबेनो बिमाया आंनिबो बिखुनजो जायो बियो ओमफ्राय नैबे फिसाजो नैबे फिसौ बयबो आंनि गुमै दानेल ओमफ्राय नैबेबो गुमै माने 40 बोसोरसो जाबायमोन न'आव फैयैया बिराद गोबावसिमोन दा नै बिमा बुरिया बेखौ नायनो होननानै नेयै बुरिलांबाय थेवबाबो इसोरनि अननायजों दिनै फिसालाखौ लोगो मोनफिनबाय बियो 40 बोसोरनि उनाव दा बेखायनो जोंना आइया बिराद खुसि आरो जाय मानसि आंनि बिगुमै 40 बोसोर जाबायमोन बेबो खुसि मोनदों गोसोआव बिरादनो आगुमै दिनै दे नोङो 40 बोसोरनि उनाव जोंनि आइखौ बा आंनि बिखुनजोखौ गोसोखांनानै बेवहाय नुफैबाय माबायदि मोनदों गोसोआव आङो आइखौ गाराखै आङो जोंहाय अरुणाचलाव 40 बोसोर थाहैनानै होजोंहाय दा आन्दायनानै थाहैनानै दा आंनि बिबोनांफोरा आंखौ नागिरनानै माबानो मोननानै आङो दिनै फैबाय बिसोर लिंहरनायखाय आइखौ आरो आइया आंखौहाय नेबाय थादोंमोन आंसो दा 40 बोसोरनि उनाव आंनि बिनानाव आरो बिदा आइ गासैखौबो नुनानै इसोरनि अननायजों आङो बहुद गोजोननाय मोनबाय आइयाबो गोजोननाय मोनबाय बेनो आरो दा आंनिया दा आङो बहुद मोजां मोनबाय आरोखि आइयाथ' बिराद सिन्था खालामोमोन आइया नोंखौ गोसोखांनानै माने इसोरनाव प्रार्थना खालामोमोन इसोरनि अननायनि गेजेरजों दिनै आइया नोंखौ मोनफिननाय बायदि जाहैबाय आरोखि इसोरखौ धन्यबाद होनांगोन नङा होमबा दा इसोरनि अननायजों नोंसोर बिमा फिसा गोबाव बोसोर गोमालायनानै थादोंबाबो दिनै लोगो मोनफिनबाय बिनि थाखाय आइया बुंदों आरोखौ आंने बाइबेलनि माबाखौ बुंदों आरोखि गोमानाय मेन्दाखौ आं दिनै मोनफिनबाय होनदोंमोन बेखौ खोनानानै आरो आङो बहुद गोजोननाय मोनदों आरोखि इसोरनि अननायजों आरो आंबो गोजोनबाय इसोरखौबो बहुद बाख्नायदों आङो इसोरानो जोंखौ लोगो मोनहोबाय होननानै जोंखौ बहुद माबादों आरोखि थेंक्स बिदों आरो इसोरखौ इसोरखौथ' बाख्नायखानांगोन बे गासिबो इसोरनि अननाय नालाय दे होमबा गुमै एसेनोसै दोनथ'नोसै होमबा दे आइया बुं र' माथो स्रि थाखो गोजोननाय मोनदों दा आंनि बिखुनजो बियो बिराद गोबाव बोसोर जाबाय 104 बोसोरसै दा आजिखालिनि सोरबा मानसिफ्राथ' बे 100 बोसोरा थागोन ना थाया खुनु गोरोन्थि गैया खिन्थु आइनि खाफाला मोजां दा बिसौनिबो बिसौ मोनलांबाय बिजाजोफोरनि माबा फिसौ नायनो मोनबाय गासिबो फिसाफोरनि फिसौ नुजोब्बाय आरोखि बिराद भाग्य गोनां जोंना आइया इसोरनि बोर मोननायनि गेजेरजों दिनै आइया दासिमबो दङ दे गोजोनथोंसै होमबा